তিনি जों कृष्णपुर विधानसभानि बिसिङाव खबजा फलो दिया बिसि अरनि गामिनि बुमुंहंखाय रंगितिला और जों थांनाय लक्ष्मी पूजा 28 तारिख अक्टोबर लक्ष्मी पूजा दिन कैसा और बेलेखेनो हामिया घटना थांका खरकसा चिनी बुकुकनो रमफेरजाखा लक्ष्मी पूजानि माताय बसाचाना थांपुरु आबनो तो जोंबो जतन पाइलाया किजा लेट टंगै थांका फाइनानि चिनी 14 बसरनि कैसा 14 बसर तो मेसुरुंगियाखौबो आन मेसुरसि पक्सु आइनो खबजागोबो 14 बसरनि चिनी खरकसा बुकुकनो रमफेरमानि आबनो जों नायसना हनि फाइलायका रमफेर नायरक अलरेडी ब्रक आलंगो सबजाखा जोंनि अबनो कैसा दाबी ताई रमफेरजाकनायनि कैसा दाबी जे ब्रक कठोर शास्ति मानथुन ब्रक ताई आलंगनि ता फियक जाकथुन आबनो जों बनायो जों TWFनि तरफ थेकेबो कारण जे दुसी बजे सापनंग तंथुन आनि नगनि ब्रक फानंग तंथुन दुसी न बनो शास्ति रिनानि बेलायखेनो नांगौ आपनि बागै चिनी टेलियामरा SDPO प्लस टेलियामरानि आन्दारनि जे चिनी PS दंमानि और जे बाबे बरक भाई दुसी रकनो रमफाइके बरकनो बेले हामबाय मारियो अबाहायके संगे न एक्शन नाखा जे दुसी रकनो बरक ग्रेप्तार खाइमानखा बरक आलमनको सबुइ रहरका बेलेखे हामबाय तैबो सानामु जोंगो बरकनो जाहाते कुनु मुहूर्ते पानो आलमनकनि ताफियकु अबाहाय जेराय रक बरक मुनसुनि हिंजा दिया पशु बाई तुलानामा खायो कारण बरक मुनसु हुंखांखाय माया ममता तंना नांगो बुरि जेरायनि उपराव सम्मान दिनानि नांगो माया ममता तंना नांगो किन्तु बंथानि कोनो सम्मानबो करि माया ममताबो करि बरक अबा हायकै पशुनि मुसुक पुन वाक्तक हायकै बरक जे मानखा बननो बरक रेप खायका याखबा रमफ्रेका अब बेलायखेनो साया आपनि बागै सिनि समाज अब बेलायखेनो ताबुक साया याप्रि नुकजागै दंगो काजे आं कयनाय जत नाय तंनाय खाजाने ताकुकताय बुकुकजों अब हायखायकै सामु हामिया खायखांखाय आलंग सबजाको ताय यग्यांगो बिनि भबिष्यत अन्धकारंगो अब सिनानिंतु ताय परबती बर रगबो अब खायनानि ता मुजुंथुन किरिथुन खायनानि बुखावा हामिया आक्रोश फाय दंफानो बुखावा शयतान कबुलि फायफानो बो उ आलंगनो किरिनानि जे आं अब खायखांका आं कुनु मुहूर्ते पन पुलिस रमतंने आं ताय जेलनि यग्यांने आपनो वानसुक नानि इंथुन आपनि बागै पुलिस प्रशासन बां अपनो कयने चैनलनि माध्यमे बरकबो जाहाते बरकनो कुनु मुहूर्ते ता फियकथुन बंनि जे केरं कराक खायनो आपनो पदक्षेप नाथुन आं आपनो आनि दिनैनि जे कैसा चैनलनि बिसिंते आनि कयमु